बेरगावनि टंला खनसाइफारायाव मुलुगनां एस'सिएशननि नम'स गान्धीनि गाहाय मावखुलि बेखेवदों। भारतनि गोग्लैसोना थानाय हारि हारिसाफोरनि गथ'साखौ आरिमु आरो मोसानायनि गेजेरजों जौगाखांहोनो थांखिजों बेखेवो मुलुगनां एस'सिएशननि नम'स गान्धीनि गाहाय मावखुलि। फ्रान्स हादरजों इन्डिया फ्रेन्डशिपनि दैदेननायाव मुलुगनां मोसाखावरि आरो करिय'ग्राफार सन्जय खाननि दैदेननायाव आरो रान डान्स एकाडेमि करिय'ग्राफार हिर'इन बर'नि हेफाजाबाव टंलायाव बेखेवदों मावखुलिखौ। बे मावखुलिनिफ्रायनो आसामजों लोगोसे सा सानजा ओनसोलनि गथ'साफोरनि जौगानायनि फारसे खामानि मावनो थांखि लादों। मावखुलि बेखेवनायनि लोब्बायै मोनानि समाव हारिमु दिन्थिफुंनायबो जायो। बे रंजानाय हारिमुखौ नुनानै फ्रान्सनिफ्राय बाहागो लाफैनाय आलासिफोरा बर'नि दामनाय देनाय मोसानाय रोजाबनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायो। बबेखानि गोसोनि रंजानाय लानानै आलासिफोरा खर'आव आर'नाइ खानानै बर'नि खेराइ दामनायजों मोसाफायो। ये एसोसिएशन नमस्ते गांधी, ये एक एसोसिएशन है। अभी हम लोगों ने इसको क्रिएट किया है फ्रांस के अंदर। एक्चुअली ये फ्रांस की एसोसिएशन है और मैं यहाँ आता रहता था वर्कशॉप करने के लिए एरियल और कंटेम्प्रेरी का। तो मैंने देखा एक जगह है जो खाली पड़ी हुई है काफ़ी सालों से, तो मैं अक्सर यहाँ आता रहता हूँ। तो मुझे और मैं देखता रहता था, जब मैं वर्कशॉप करवाता था कुछ बच्चे थे जो मुझे और बाकी जो बच्चों को देखते रहते थे। तो मेरे दिमाग में एक आइडिया आया कि क्यों ना मैं एक एसोसिएशन बनाऊं फ्रांस के अंदर, क्योंकि मैं अभी फ्रांस में रहने लग गया हूँ। तो मेरे दिमाग में ये आइडिया आया था कि एक एसोसिएशन होना चाहिए जिसमें स्टडी हो, डांस हो, म्यूज़िक हो, थिएटर हो, पेंटिंग हो, इस तरीके का, जैसे फ्रांस में भी होता है, कई जगह स्कूल्स में होता है वहाँ पर। तो ये एक आइडिया है जस्ट अभी, बट हम इसके लिए ट्राई कर रहे हैं और फंडिंग सर्च कर रहे हैं और देखते हैं कि कहाँ तक। अभी तो पार्ट चढ़ना है। और इससे हमारे जनता को क्या मुनाफा देखिए, जनता को नहीं, इसमें बच्चों का है, मेरा भी नहीं है, आपका भी नहीं है। इसमें मैं चाहता हूँ कि बच्चों का जो माइंड है वो थोड़ा डेवलप हो, वो थोड़ा क्रिएटिव बने, और इस तरीके का मेरा एक सोच है। क्योंकि मैं तो अभी फ्रांस में रहता हूँ, मैं वहाँ पर बच्चों को देखता हूँ तो बच्चे वहाँ बड़े क्रिएटिव होते हैं, और मैंने देखा है कि यहाँ के जो बच्चे बड़े शर्माते हैं, और कई बच्चे हैं जो अफोर्ड नहीं कर पाते डांस को और कई चीज़ों को। तो मेरा एक ये ड्रीम है, इसीलिए मैंने इस प्रोजेक्ट का जो नाम रखा है वो सिंपल ड्रीम प्रोजेक्ट है। जब ये स्कूल बन जाएगा तो अभी तो इसका नाम हमने सिंपल ड्रीम रखा हुआ है, तो ये बन जाएगा तो बहुत खुशी होगी मेरे को। हाँ। ये जो अपने जो स्कूल खोलने के लिए इसमें सब्जेक्ट क्या क्या रहेंगे, तो किस तरह से शिक्षा होगी? अभी तो जो हमने सोचा है फिलहाल थोड़ा सा पढ़ाई सोचा है, स्टडी को लेके हल्का सा काम करेंगे, और डांस को लेके काम करेंगे, थोड़ा म्यूजिक हो गया, थिएटर हो गया, जितनी भी आर्ट से लेकर जो कनेक्ट चीज़ होती है उसको लेकर के ऐसा कुछ काम करेंगे। वो जो फ्रांस से ये जुड़ा, किस लिए जुड़ा है? ये क्योंकि ये लोग मेरे फ्रेंड हैं, और हम लोगों ने अभी 6-7 महीने, जैसे मैंने बताया आपको, एसोसिएशन खोला, और मैंने इनको कुछ वीडियोस वगैरह, फोटोज़ वगैरह दिखाई दी कि मैं ऐसे काम करना चाहता हूँ अपनी कंट्री के लिए, क्योंकि मुझे अच्छा लगता है कि मैं वहाँ जाऊँ और मैं बच्चों के लिए कुछ करूँ। तो आई वांट टू you can give me help or something, like this, because they are very kind people. So they say, it's nice idea, yes, it's good, we can go your association, we can see your project, sorry, and so they are there now, so I am very proud feel. Yeah. Was created by Vanessa here and Sanjay Khan to help children, to help them to discover culture, to give them great education through culture, art, dance. Sanjay is a professional dancer, so he's very helpful, and he wants to discover the culture through the dance, especially. And in France, the association with Vanessa and Sanjay, they organize some class each month to learn Indian dance and to collect funds to reverse to the association, and to lead many projects to help children especially. It's such an honor
to be welcome with so many people. We are very grateful to meet everybody here, children, to discover Assam dance, and it's so emotional for us. It's difficult to find the right word to describe how we feel. It's so amazing and so much emotion. Thank you to all of us, all of you, all of. नमस्ते गान्धीनि मटिभा जाहैबाय जायनिखि गथ'फोरा मोजां डान्स सोलोंनानै प्लेटफर्म मोना फैसा मान्थलि फिस होनानै डान्स सोलोंनो हाया स' बे एस'सिएशना बिथांमोननि कारणे जाबाय बे जोबोद मोनसे गोदोर माने जों बेयाव साक्सेस होनना बुंनांसिगोन मानो होनबा जोङो गुबुन कान्ट्रियाव थांनो हाया जों गुबुन कान्ट्रिनि मानसिखौ बेयाव लाना फैनानै जोंनि फुलफिलखौ जाहाथे मोजां खालामनो हायो आरो आङो थेंक इउ गोजोन्थों होनो नागिरो बे खनसायपारा रायजो राजा आरो बिथांनि गामिनि रायजोफोरखौ बिसोरो जोंखौ बे खामानिखौ सालायलांनायाव बहुद हेफाजाब होबाय स' बेनो जोंनि मटिभा बेनि एस'सिएशननि फाउन्डारा जाहैबाय मिस्टार सन्जय खान बिथाङा NRI बिथाङा 2015निफ्रायनो जोंनि टंला ओनसोलाव फैनानै जोंदो डान्सनि लाइनाव मोजां मटिभेसन मेन्टेलि ग्रथ जानाय खोथा जोंदो रायलायबाय थादों मोजां डान्सफोरखौ माबायदि लांनांगौ माबायदि गावनि माने केरियारखौ बानायनांगौ बिनि सायाव बिथाङा बहुत जोंखौ नलेज होबाय स' आङो जोंनि टंलानि जानानै आं जोंनि टंला रान डान्स एकाडेमि एन्ड जोंनि एस'सिएशन नमस्ते गान्धी टंलानिफ्राय जों टीमनिफ्राय बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावबाय आरो खनसायपारा रायजो राजा बिथांमोनखौबो जोंनि टीमनिफ्राय साबायखर बावबाय जोंनि मटिभा बेनो थेंक इउ सो माच फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोङाव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारीमोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन